जोंनि उदालगुरि भैरबकुन्द'आव दिनैनिफ्राय भैरबकुन्द फेस्टिभेल जागायजेननो लाहार फाहार खालामदों बेखेवजेनगोन फेस्टिभेल खुंनाय जोंहा बुंनांगौ बाथ्रा बेबायदि गैया जिहेतु फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि कालचारफोरखौ प्रमोट खालामनाय जायो बे थारैनो मोजां बाथ्रा खिन्थु फेस्टिभेलनि नामाव गोबां बायदिसिना जिफोर जाथाय जायो बे थारैनो एसे साननो गोनां बाथ्रा आरो बिसेसकरि दा स्टुडेन्टफोरनि एग्जामिनेसन जाबाय थादों आरो मेट्रिक परिखाबो बावैसो जागोन दा बे समाव जि समाव स्टुडेन्टफ्रा जोंहा खोब गोसो गोथारै गोसो होहाबनानै फरायनो गोनां दं बेबायदि समावनो नैबायदि बारहावा लाबोनानै बेखौ स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे गोसोफोरखौ डाइभार्ट खालामनायनि जिथु मोनसे हाबाफारि बे थारैनो थिग जायाखै फेस्टिभेल खुंनांगौ खिन्थु फेस्टिभेल खुंनायनि दिन तारिखफोरखौ सम आरो सिटुवेसनखौ गोरोबनानै खुंब्ला मोजां जागोन लोगोसे आं जायफ्रा बेवहाय फेस्टिभेल खुंदों फेस्टिभेल खुंनाया दायित्व लादों लिडारशिप हिसाबै बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों बे फेस्टिभेलनि नामावबो जौ जुवानि जाहाथे आड्डा दाजाथों बेखौसो खावलायदों नंगौ जों फेस्टिभेलाव रंजायो बाजायो जानाय लोंनाया थागोन बा मोसानाय मुसुरनाया थागोन बायदिसिना दिन्थिफुंनाया थागोन खिन्थु बेवहाय जुमाय आरो जुवानि जाहाथे आड्डा जाया खारन बेनो फेस्टिभेलनि मेन थांखि जानाङा थांखियानो जाबाय जोंनि राव हारिमु थुनलाइफोरखौ बोरै प्रमोट खालामनो हायो मोसानाय मुसुरनायखौ बोरै प्रमोट खालामनो हायो बेफोरनि गेजेरजों मानसिफोरखौ एन्टारटेनमेन्ट होनायनि बाथ्राखौसो गुरुत्व होनांगौ खिन्थु जुवानि जुमाय लोंनायनि बाथ्राखौ जों जेसेबां हायो साबसाइड खालामनानै बे फेस्टिभेलखौ खुंनांगौ बेनिखायनो जायफ्रा लिडारशिपआव दं बिथांमोनखौ आं बे बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे फेस्टिभेलखौ दैदेननो बेखौ खावलायदों जोंहा आपत्तिया बेनो अन्तत नैबे दा स्टुडेन्टफोरनि एग्जाम जानाय समाव जाहाथे बे फेस्टिभेल खुङालासिनो पिछुवायनोबो हागौमोन बा सिगाङावबो खुंनो हागौमोन नैबे डेटआ जितु क्लेश जाबाय बे थारैनो जोंनि स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे गाज्रि इम्पेक्ट लाबोगोन बेनिखायनो बेखौ अन्तत टाइमखौ सोलायनोबा मोजां मोननानै बेखौसो खावलायदों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन